कनजितानि बागै लिरनाय गुसुं शायरी बेखौ आंनो दैथायहरदों BKM BTY। खुगाजोंल' आंहा गथ' गथाय दं होनना सुबुं माहारिनो फोरमायनो हानानैल' मा जानो, न'खरनि बिबानखौ रुजुननो हायाब्ला जेरै खुगाजों फोरमायो बिदिनो गोसो गोरबोजोंबो अननायनि इसाराजों रायजो राजाफोरनि सिगाङाव अनजाथाव गनायजाथाव खामानिखौ मावनानैबो गथ' गथायखौ मोजाङै जोथोन लानानै न'खरखौ फोथांलांनो हायो। मानोना संसारा नोंनि आरो आंनिल' नङा, दुखु दाहाया नोंनि आंनियावल' गैया, न'खरनि गोनांथिया नोंनि आंनियावल' जाया, बयनिबो न'खरावनो जायो। मानोना संसाराव आगान होबाय जेब्ला दुखु खस्थ' समाव गाबनाय, समाव मिनिनायखौ गासैखौबो सहायनो हाखानांगोन। थैयागौमानि बे जिउआ कनजिता।